शुक्रबाराव आबुं रां बावजा गथायगोन रां मन्थ्रिया BTCनि थाखाय मा पेकेज थिसननाय जादों आरो बे बाजेटखौ BTCनि रायजोफोरा मा आसा खालामदों? BTCआव हाबनाय बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि गामिफ्रा जौगाथायनि लामायाव नामा? 16थि आसाम आयेन आफादनि गिबि रां बावजा जथुमा शुक्रबाराव रां मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा 2026-27 बोसोरनि आबुं रां बावजा गथायगोन। हादोरसाजों लोगोसे BTC हालामनि थाखाय गोनांथार सान। BTR गोरोबथानि गेजेरजों BTCआव गोदानै गामि हाबनायफोरनि थाखाय बे बाजेटआ माबायदि जागोन? BTCनि थाखाय मोनसे मोजां बाजेट थि खालामनाय जादों, फोरमायबाय केबिनेट मन्थ्रि बिश्वजित दैमारी बिथाङा। BTCआ माने जिखिनि मोननांगौ आं सानो बेखौ मोनगोन। BTCजों आरो आसाम सरकारजों रायलायनानै बेखौ थिग खालामनाय जादों। जेसेबां बिथांमोना बिदों निश्चय बेवहाय मोनसे जोंनि फाइनान्सियेल पजिशनखौ लानानै मोनसे बुजाफरायाव फैदों आं सानो। गतिके गाबोन बाजेटआव नुजोबगोन गासिबो। मख'जाथावना दि हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय NDA 3.0 सरकारनि खुंथाय दोलोनि बाहागोगिरि BPF दोलोनि MLA बिथांमोना मा आसा खालामदों 2026-27 बोसोरनि आबुं बाजेटखौ लानानै? BTC हालामनि सरासनस्रा रायजोफोरनि थाखाय बे मा जौगाथायनि बाजेट जागोन? बोसोरनि आबुं आसाम रां बावजाखौ लानानै BPFनि बाक्सा विधान सभा बियाबनि MLA मनेश्वर ब्रह्म बिथाङाबो गोबां मिजिं खालामदों। बे बाजेटआ BTC हालामनि जौगाथाय लाबोगोन। BTCआव गोदानै गामि हाबनायनि थाखायबो देग्लाय बांसिन रां बावजा मोनगोनखौ आसा खालामदों BPFनि MLA मनेश्वर ब्रह्म बिथाङा। जोङो आसाबादि बे बाजेटनि गेजेरजों जोंनि BTC ओनसोलनि लोगोसे गासै आसामनि गासिबो बिथिङाव जौगानो हानायनि गोबां माखासे बेवहाय प्रभिजन थागोन, बाजेट थागोन। बाजेटनि गोनांथि दं। गोबां गामि हाबदों, गोबां सुबुं अनजिमा बेवहाय BTCआव दाजाबफाबाय। बेनिखायनो जोङो आसाम बाजेटखौ जोङो नर्मेल जिखिनि जों मोनो बेनिख्रुइ एसे बुरजासिन मोननायखौ जों आसा खालामो। फारसेथिं आसाम बाजेटखौ लानानै BPF दोलोआ जर'खायै मा मिजिं खालामदों बेखौबो फोरमायबाय BPFनि उदालगुरि विधान सभा बियाबनि MLA एबा BTCनि डिपुटि चिफ रिहन दैमारी बिथाङा। BTR गोरोबथानि दफा बायदियै बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि खमैबो गं 60 गामिफोरखौ BTCआव सोसननाय जादोंब्लाबो जौगाथायनि खामानि मावनायाव रां बावजानि गोनांथि नुजाथिनाय नुनो मोनदों। थांनाय बोसोरफोराव बेफोर गामिनि जौगाथायनि थाखाय बाजेटखौ बांहोनाय जायाखैमोन। नाथाय देग्लायनि बे 16थि आसाम आयेन आफादनि आबुं रां बावजायाव BTCनि जौगाथायनि खामानि मावनो थाखाय मोजां मोनसे बाजेट फैगोनखौ मिजिं खालामदों BPFनि MLA रिहन दैमारी बिथाङाबो। स्पेसियेलि जों BPF राजनिति हान्जाया जों आसा खालामदों BTC ओनसोलाव जौगानायनि थाखाय जेसांखिनि जों रां मोननांगौ बाजेट प्रभिजन थानांगौ बे एक्चुअलि जथेस्थ'बो नङा। जों आसा खालामदों एबाराव एसेब्लाबो जों बारा मोनगोन। बिसेस भाबै जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथ सारियालिनिफ्राय प्राय 60 खान गामि BTC ओनसोलाव सोसननाय जादों आरो जों नुनो मोन्दों थांनाय 2 बोसोर जाबाय बे गामिफोरनि थाखाय खुनु बाजेट प्रभिजन लाखिनाय जायाखै, जायनि कारनाव जों जेबो जौगानाय खामानि बे ओनसोलफ्राव मावनो हायाखै। जों एबाराव आसा खालामदों आरो इतिमध्ये गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो सावरायनाय जाबाय बे गामिफोरनि थाखायबो बाजेट प्रभिजन लाखिनांगौ। गुबुन फारसेथिं देग्लाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारा हादोरसाजों लोगोसे BTC हालामनि जौगाथायनि थाखाय मोनसे मोजां बाजेट गथायगोन होननानैबो आसा खालामदों बावखुंग्रि विधान सभा बियाबनि BPFनि MLA रूपम चन्द्र रयआ। BTCनि गासैबो बिथिंनि जौगाथायनि थाखाय मोनसे मोजां थुबिल फैगोन होननाबो फोथायनाय लाखिदों MLA रूपम चन्द्र रय बिथाङा। খুব আশাবাদী এজন অসমৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বকালৰ সৰ্বশ্ৰেষ্ঠ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ সকলোৰে শ্ৰদ্ধাৰ ফাইনেন্স মিনিষ্টাৰ জয়ন্ত মল্ল বৰুৱা ডাঙৰীয়াই কালি বাজেট দাখিল কৰিব আৰু আমি আশাবাদী খুব সুন্দৰ এখন বাজেট দাখিল কৰিব য'ত সমগ্ৰ অসমৰ লগতে আমাৰ BTC অঞ্চলৰ
উন্নয়নৰ কাৰণে যথেষ্ট পুঁজি থাকিব বুলি আমি আশাবাদী আৰু এই ক্ষেত্ৰত শৈক্ষিক অৰ্থনৈতিক সাংস্কৃতিক সকলো দিশকে সাঙুৰি এখন সৰ্বাংগ সুন্দৰ বাজেট আহিব বুলি আমি আশাৰে ৰৈ আছোঁ। दा बाथ्राया जाबाय हादोरसाजों लोगोसे BTC हालामनि थाखाय 2026-27 बोसोरनि आसाम रां बावजायाव मा थागोन बेखौ शुक्रबाराव नुनो मोनगोन आरो आसामनि सरासनस्रा सुबुंनि जौगाथायजों लोगोसे BTC हालामाव गोदानै हाबनाय गामिफोरनि थाखाय मा थुबिल थागोन बेयो थारैनो नोजोर बोथावना जागोन। ब्यूरो रिपोर्ट असम लाइव 24 बड' लाइव 24।